Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel the big update DTनि आन्दाराव गोदान साख्रि फैबाय दा बेयाव सोर सोर एलिजिबल जागोन जों डिटेल्सखौ नायनोसै जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो Bodo infoआव नोंथांमोना बर' रावजों साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हागोन दा जों लेटेस्टआव फैबाय स' लेटेस्टआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना डाइरेक्ट बेयाव अफिशियेल नटिसखौ नायनो हागोन लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै बेनो जाबाय DTनि आन्दाराव फैदों पस्टआ आरो बेनो जाबाय पस्टनि नेमा एनफोर्समेन्ट इन्सपेक्टराव नोंथांमोना एलिजिबल जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हासिगोन दा बेखायनो जों नायगोन अफिशियेल नटिस दा जों अफिशियेल नटिसखौहाय भिउ खालामनाय लोगो लोगो एग्जामखौ मोनथिबाय कन्डाक्ट खालामगोन APSCआ स' APSCआ सिलेक्सन खालामगोन पस्टआ टटेल 27 बेयाव हौवाफोर हिन्जावफोर नोंथांमोना खालामनो हागोन नाथाय रिजार्भ वाइसआव खालामनो हागोन दा बेखायनो जोंनि STPआव सानैल' दङ नाथाय हिन्जावफ्रा बेयाव गैया दा नाथाय खालामनोबा अपेनाव खालामनांगोन 14 भेकेन्सि दङ बेनि गेजेराव रिजार्भआ जाबाय वमेनफ्रा गासै 7 दङ दा बेनिफ्राय जोंहा मोनदों PWD केन्डिडेट्सआ बेयाव एलिजिबल जानाय नङा दा नेक्स्टआव जों नायसै एग्जाम प्रसेस नोंथांमोननि सिलेक्सन प्रसेसआ बोरै जागोन एग्जाम सेन्टारा बबेयाव दङ जों बेखौ नायनायनि सिगां सेलारिखौ नायोबा 22,000 निफ्राय 97 मान्थलि मोनगोन प्लास ग्रेड फी दङ 9,400 मोनदों जोबोर मोजां APSCनि एग्जाम कन्डाक्ट खालामबा दरमाहा बेथना बारा जायो बेखौ जों मिथिखागौ दा नेक्स्टआव फैबाय आसामनि जाथारनांगोन आरो लोगोसे जोंहा PRC नांथारगोन नामा दा गासैबो जबाव PRC नांलाया बेखायनो मोनसे अपसन होदों बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज स' बेयाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ थाथारनांगोन होमबासो एलिजिबल जागोन बेखायनो जायनिखि 2 जानुवारि सिगां नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन फिन खनसेबाव रेजिस्टार खालामथारनांगोन होमबासो एक्सेप्ट जागोन दा फरायनाय डिग्री पास खालामनाय जाथारनांगोन आर्ट्स साइन्स कमार्सजों खोथा गैया पार्सेन्टबो नाङा नोंथांमोना सिम्पल डिग्री पास सानजागोन जुदि डिग्री पास नङाबा जुदि HS पास खालामनानै सोरबाफोर जुदि डिप्ल'मा लादोंबा 3 इयार्स अट'मबाइलावहाय एबा मेकानिकेल इन्जिनियारिं खालामनाय दङबा बे पस्टआव एलिजिबल जागोन इन्सपेक्टर लाइनावहाय स' बेखायनो जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो खालामबानो जाबाय एन्ड बैसो होनोब्ला मिनिमाम 21 इयार्स जानांगोन डेट होनाय दङ नोंथांमोना मोनदों आरो मेक्सिमाम जोंनि ST खथायाव 43 इयार्ससिम बे पस्टआव एलिजिबल जागोन दानिया जों एप्लाइ डेटखौ नायनोसै दा एप्लाइ डेट होनोबा लास्ट डेट आरो एप्लाइ डेटआ जाबाय जोंहा जागायनाया 13 आगष्टनिफ्राय जागोन आरो लास्ट डेटआ 13 सेप्तेम्बरसिम पेमेन्ट दानायनि लास्ट डेटआ 15 सेप्तेम्बरसिम दङ दा जोंनि ST खथाया पेमेन्टखौ दानांगोन 197 नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन आरो BPL बा 47 नोंथांमोना पेमेन्टखौ खालामनांगोन बेयाव दंखाजोबो दा एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना Bodo इनफोआव एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनगोन दा जोबोर मोजां साख्रि नोंथांमोना DTनि आन्दारावहाय मोनगोन आरो एग्जाम प्रसेसआ मारै जागोन बिनि सायाव दायो गैथ'वा जेब्ला गोदान अफिशियेल नटिस फैगोन नोंथांमोना चेनेलावहाय मोननो हागोन बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा कभार खालामगोन जन वाइसआवहाय बेखायनो नोंथांमोना फार्स्टआव मोनदों सिलचर जरहाट नगाव तेजपुर क'क्राझार गुवाहाटि बेयाव होनायाव एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन आरो डिस्ट्रिक्टआ जायनि आन्दाराव गोग्लैदों बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय एन्ड नेक्स्टआव गोदान भिडिअ लोगो मोनगोन जाहाथे नोंथांमोना नायबाय थायो